2025 मायथाइनि जे बिटिआरनि बिसायख'थि बेयो जानो थांगासिनो दङ। बेहाय 1 नं पदबजरा समस्ति हिसाबै आंनो इउपिपिएल दलनिफ्राय दिनै आंनो टिकेट होनाय जाबाय। गिबि गिबियावनो आङो बिटिआरनि सीएम बा जोंनि इउपिपिएल दलनि आफादगिरि मुस्रि प्रमद बर' सारनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं बावहरबाय आरो वर्किं प्रेसिडेन्ट रोंगोरा सारनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आं जासिहरबाय आरो इउपिपिएल दोलोखौ जोनोम होनाय मानाव गेदेर आफादगिरि आरो जोंनि आसामनि सासे मन्त्रि इउजि ब्रह्म सारनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं बावहरबाय आरो लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी सारनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं बावहरबाय आरो जोंनि इउपिपिएल दलनि मिरुनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि आरो माधव सेट्रि सारमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं जासिहरबाय आरो गासै मिरुनि माने इउपिपिएल दलनि दैदेनगिरि सारमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं बावहरबाय आरो जोंनि पर्बजरानि गासै जिल्ला कमिटिनि मावथिफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं जासिबाय। प्राइमारि कमिटि आरो गुबुन गुबुन सेलफोर जोंहा जिल्ला कमिटि हिसाबै दङ, बिथांमोननिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो हामलायनायखौ आं बे समाव आङो जासिहरबाय। आङो आसा खालामदों जे दिनै इउपिपिएल दलनिफ्राय आङो टिकेट मोननो हाबाय। दा पर्बजरा ओनसोल हिसाबै जे सोलायनायखौ लुबैदों बे हिसाबै दिनै जोंबो पर्बजरा जिल्ला हिसाबै जे इउपिपिएल दोलो बियो देरहागोन बेयो रोखा। दिनै रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो जिहेतु गुस्लायनायखौ लुबैदों, मोनसे गोजोन थासारि लाबोनो हादों। प्रमद बर'नि जे सारनि जे सरकार बेखौनो दिनै पर्बजरा ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा लुबैदों। बे हिसाबै दिनै आंखौ बिजाथि हरदों आरो बिजाथि महरै बयबो दिनै लोब लोब टिकेट मोननाय लोगो लोगो जोंनि गासै प्राइमारिफ्रा बरायदों आरो नैबे समाव आंनि न'खरावबो फैनानै बे जोंनि खाथि खाला ओनसोलाव थानाय गासै 6-7टा गामिनि रायजो राजाफ्रा दिनै आंनि न'आव फैनानै लोब लोब बरायफैदों। दा आङो बयनिसिमबो बे समाव आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ आं जासिहरदों। आसा खालामदों बा जोङो रोखायै बुंनो हायो दिनै इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो पर्बजरायाव देरहागोना बियो रोखा। रायजो राजाफोरनि थाखाय मा थांखि बिथांखि लानानै खामानि मावनो दिनै जोङो पर्बजरा ओनसोल हिसाबै जोबोद गोग्लैसोनाय, जे मोनसे समाव पर्बजरा ओनसोल हिसाबै जे मोनसे गाज्रि थासारियाव दंमोन, दिनै जोङो बेखौ मोजां थासारियाव लाबोनो हाबाय बा बे जोङो गोजोननि थाखाय जों खामानि मावगोन आरो पर्बजरा ओनसोल हिसाबै गोग्लैसोनाय हिसाबै जोंना लामा दालां बान्दो जिहेतु गासै ओनसोलावनो जोङो गोबां माने खस्थ'जों दङ। दा बेफोर बिथिंखौ जों गासै बिथिंखौ रायजो राजाजों लोगोसे जोङो जयैनो खौसेयैनो मिलायलायनानै जेखिनि मावनो गोनां हाबाफारिफोर दङ बेखौ जों मावलांगोन। दिनैनि थारिखआव जोङो नुदों जे पर्बजरा हिसाबै दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव दले बले जयनिं जागासिनो दङ। दिनै माने बिपिएफ दोलो हिसाबै दिनै जिर' जानो थांगासिनो दं बिथांमोनहा। निस्सय नोंथांमोनहाबो नुदों दिनै माने लोब लोब पर्बजरा ओनसोल हिसाबै जे माने इउपिपिएल दोलोआव जयनिं जानायखौ गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्राबो दिनै जोंनि इउपिपिएलआव दले बले जयनिं जागासिनो दङ। दा गासै बिथिंखौ नायनानै जों दिनैनि थारिखआव नोजोर बोनो हायो जे जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै निस्सय जोङो पर्बजरा ओनसोलनिफ्राय जोङो देरहासारनो हागोन, बेखौ जों मिजिं खालामनो हायो।